जिहेतु जोंनि फिसा दिबर'आ दिनै डक्टर फरायनो खाबु मोनबाय दा माबायदि मोनदों बिमा हिसाबै आं गोजोननाय मोनदों बिटिआर सरकारा मोजांखौनो खालामदों नालाय बे साबायखर बावो आरो आं डक्टर हिसाबैथ' दिनै जिहेतु डक्टर फरायनो बे खाबुखौ मोननाय नङामोन नङा होमबा बे बिटिआरनिफ्राय मोना होमबा थाखा फैसाबो होग'नो हायामोन ना जायखिजाया माने गोजोननाय मोनदों जानो थाखाय बिटिआर बर'खौ साबायखर बावो आं जोबोद मोजाङै बेनिफ्राय नोङो जिहेतु उन्दै समाव बर' बिजोंजों फैबाय दिनै बर' बिजोंजों फैनानै नोङो सिमांखौ माबायदि सानदोंमोन बै समाव नों गुदि फरायसालि समाव थानाय एलपि स्कुलफोरावथ' एसेबां बायदि साननानै जायामोन माने केरियार साननायामोन आरो मा जागोन उनाव ओमफ्राय बे हायार कलेज लेभेलाव थांनासो साननायफोरा फैयो आरो मोजां बेखौ फरायलांनांगोन होननानै माब्ला फैखो बेखौ इउएन एकाडेमियाव थानाय समावनो फैबाय ना माने साइन्स एकाडेमियाव फरायनाय साइन्स एकाडेमि थांनाय टाइमावसो बारा फरायनांगोन होनना सानबाय आरो ओमफ्राय माने सिनियरफोरखौ नुबाय बिसोरबो मोनलांनाय बेयावनो जोंनियाबो माबा जालांबाय आरो नोङो अल इण्डिया स्टेट रेंकआ बेसेबां होनना बुंदोंमोन 4181 बेनिफ्राय नोङो दायो डक्टर जानो जिहेतु नों खाबु मोनबाय खाबु मोननायनिफ्राय नोंहा स्पेसियेलि माबाफोर आइडिया दं नामा आयदा माने माने हमना ला मोनफा मोनफा थायो गायनिकनि थायो चाइल्ड थायो अ माबायदि ओमफ्राय आं दा बाय अर्थ'लजिफोराव माने मोजां जागौमोन आरो बेफोराव माने गोसो दङ आरो गोसो दङ बेफोराव ओमफ्राय बारा फैयोना बेनिखायनो जों दा बाय'लजिखौ बाय बारा गोसो होनांगौ आरो ओमफ्राय फिजिक्सफोरा दा केलकुलेसन बारा थानायखाय बाय एसे गोरा जायोना बेफोरखौबो फरायबा हाबालाय मोजां होमबा बिसोरखौ बायबाबो माबा खालामना दोननाय जायो आरो ओमफ्राय केमिस्ट्रियाबो इजियानो जाहैबाय दा नों जेसेबांखिनि माने बिबां मोनबाय एबा नम्बर मोनबाय बिनि सायाव सेटिसफाइड ना सेटिसफाइडथ' एसेबां नङा बाय बारा होनबावगोन आं लिरनायालाय बाय बारा लिरदोंमोन माइनास नेगेटिभ मार्किं दङ ना बेयाव थांबाय आरो माबायदि जायो नेगेटिभ मार्किं नेगेटिभा -1 ओं जुदि आबुङै जुदि फिल खालामनो हायोबा बेसेबां मोनो नाम्बारा 4 मोनो मोनसेयाव 4 खिन्थु गोरोन्थि जाबा -5 रखमानो जाखायो आरो बे -1 आरो बिनि 4 -5 रखम थांनाय जाखायो टटेलनिफ्राय खै घन्टानि जायो एग्जामा 3 घन्टानि आरो 3 आवार्स एग्जामनि सिगाङाव नोंसोरखौ माबायदिहै आनजादफोर लाग्रोनाय जायो नामा कचिं सेन्टाराव लानाय जायो ओरैनो मक टेस्ट लाबाय थायो आरो बिसोरो एखे पेपार बनायना होबाय थायो हमना दिनै क्लास खालामबाय बे क्लासनि सायाव आरो बेबायदि मोनसे डिसकासन जायो नामा टेस्ट लायो आरो उइकलि टेस्ट जाबाय थायोमोन ओमफ्राय लास्ट टाइमावथ' खदाय फुल टेस्टआनो जायोमोन आरो साननैनि उनाव खनसे टेस्ट लाना होबाय थादों जोंनिया फरायग'नो हालांलाया जायो स्कुलफोरावबो जुदि बेबायदि माने खालामोब्ला बे गथ'फ्रा मोजां जागोन होनना सानो बिदि उइकलि नङाबाबो माहाबाबो मोनसेबाबो बेखौ फुल टेस्ट लाना होबाय थाबाथाय कलेजफोराव आरो बेखौ मोजां जालांनो सानो आरो नोङो जिहेतु गुरेस्वर साइन्स एकाडेमियाव फरायबाय दा बै समाव माबायदिमोन नोंबो माब्लाबा बेबायदि डक्टरनि लाइनाव फरायगोन होननानै बिदि मिजिं दंखायोमोन साननायालाय दंखायोमोन ओमफ्राय बे कलेजावबो फोरोंलाङोमोन आरो माबायदि खालामनांगौ होननानै बेयाव एसेबां बेखौ फोरोंग'नो हायाना बिसोरबो बर्डनि थाखाय फोरोंनो गोनां जायो आरो जुदि बे निटनि थाखाय फोरोंनांगौबा आरो बर्डनिया थालांलाय जालाङो आरो खायसे फोजोबजोबनो हाया सिलेबासा बुरजाद्राय ओंखायनो एसे खालामजोबनो हाया आरो सार मावो माने खोथाखौल' बुंहोनो हायो थुलुंगाल'सो होनो हायो क्लास खालामनाबाथ' एक्सट्रा मोनसे टाइमाथ' आरो बिसोरनियाबो खिन्थु हस्टेलफोरखौ बेबायदि बानायबा हयथ' मोनसे सम लायोबा मोजां जायो मोजां जागोनथ' आरो बेनिफ्राय जिहेतु नोङो बिटिआर सरकारा दिनै जि सुपार 50 बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशननि गेजेरजों जेब्ला नोङो खाबुखौ मोनबाय दा बे खाबुखौ मोननायनि सिगाङाव माबायदि जादोंमोन एन्ट्रेन्स आनजादफोर जादों एन्ट्रेन्स जादोंमोन आं सुपार 50नि एन्ट्रेन्सआव माने प्राय 500 जनफोरानो होदोंमोन आरो एन्ट्रेन्सखौ टटेल ओमफ्राय बेयाव बिसोरो 50 जन सेलेक्ट खालामना लांबाय आरो लांनाय ओमफ्राय जोंखौ गुवाहाटियाव 11 मान्थसनि कर्स होबाय बेयावनो बिसोरनो खालामजोबनाय थानाय जानाय गासिबो आरो बिदिब्ला नोङो नैबे समाव सोरखौ साबायखर बावगोन दा खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिदिप बर' आंनि आफानि मुङा मुस्रि कमला बर' आंनि आइनि मुङा मुस्रिमा बालिका बर' आङो खोला दारगासुबानिफ्राय आं आंनि फरायनायखौ गामिनिनो 2 नं दारगासुबा एल पि स्कुलावनो खालामदोंमोन ओमफ्राय आरो एम इ खौबो गामियावनो फरायनाय ओमफ्राय आंनि हाइ स्कुलिंखौ आङो
इउन एकाडेमि खैराबारिनिफ्राय खालामनाय बर' मिडियाम बर' मिडियाम मोनो ओमफ्राय आरो कलेजखौ गरायसर साइन्स एकाडेमिनिफ्राय खालामनाय ओमफ्राय आङो बिटिआर सरकारा खालामना होनाय सुपार 50आव एन्ट्रेन्स होनानै मोननायमोन ओमफ्राय बेयाव मोननानै गुवाहाटि एलेन केरियार इनस्टिटिउटआव 11 मान्थनि कचिं लायनाय बेयाव लायनानै आङो निट आनजादाव 473 मार्क मोननो हादों आरो बे फार्स्ट एटेम्प फार्स्ट एटेम्प मोनो आं ओं आदसा मानो बांसिन बुङो जेनेबा बेहाय फोरोंनायफोरा माने इंलिस होदेरबाय बांसिन बर' मिडियामाव फरायबा माने एसे खस्थ' जायो ना बेनि थाखाय बिदि खस्थ' जादों बर' मिडियामाव फरायनाया बिदि एसेबां खस्थ' जाया ओमफ्राय 1 मान्थ 2 मान्थ फरायलांबानो बुजि मोनलांनाय जायो आरो इंलिसखौबो माने उन्दैनिफ्राय जुदि सल' बाय खालामबाय थायोबा इंलिसाव एसे लिड खालामोब्ला मोजां नङा होमबा ओं मोजां माने इंलिस मिडियामाव फरायनायबा खनसेयावनो मोजां जालांखायो आरो ओमफ्राय जोंनिया बर' मिडियामनियाबो हालाङो माखासेसो खस्थ' मोनो आरो ओंखायनो एडजास्ट जालाङो आरामनो दा बेयावथ' जों जायफोर फोरोंबाय माने जायफोर टिचार फैबाय बिसोरथ' इंलिस आरो माने हिन्दीयाव फोरोङो ओं ओं बिसोरबो माने एसां हिन्दीयाव इंलिसाव बुंजोबा आरो हिन्दीयावनो फ्राय होखायो माने बुजि मोननायाबो खस्थ' जायोना हिन्दीयाव इंलिसफोराव बारा बुंबाबो बेनिखायनो बुजि मोननो थाखाय बिसोरो हिन्दीयाव मोजां फोरोंलाङो आरो बेनिफ्राय बेयाव थानाय माबाफ्रा माबायदि सिस्टेमफ्रा थानाय जानायफोराथ' मोजां गोजा गासिबो क्लास रुटिना माबायदि क्लास रुटिना जोंनिया माने फुङाव क्लास जाबाथाय बेलासिफोर ओरैनो थाबाय थानाय जायो होननानै जोंनिया क्लासआ बेलासि खालामना दोनमोन आरो बेलासे 1:30निफ्राय मोनानि 8आव लागि ओं बेनिफ्राय 8निफ्राय जों दा पिजिआव थांना फरायनांसिगोन आरो थांनानै गावबा गाव ओं मर्निंआव खैथासो मर्निंआवथ' ओरैनो जों सेल्फ स्टाडि खालामनो मोनोमोन आरो ओमफ्राय जों दा कचिं इनस्टिटिउटआव थांनानै फरायनो गोनां जायोमोन आरो जोंनिया ओं दा बेयाव टिचारफोरा बांसिनै माबायदि माने मटिभेट होदों टिचारफोरा माने गासिबो बाहेरनि गोजासोना माने बिसोरलाय गासिबो मोजां फोरोङोमोन जोंखौ माने एसटि होननानै नोंसिना बारा एसेबां खस्थ' खालामाबाबो जायो नोंसोर बाहायल' बाहाय फरायबानो नोंसोरो माने मोजां कलेजाव मोनहैखागोन होननानै बुंबाय थायोमोन आरो ओमफ्राय दा फरायलांबाय जेनेबा दायो मोनबाय नङा फार्स्ट एटेम्पथ' बेयो फार्स्ट एटेम्प मोनो खिन्थु बांसिनानो बुङो जे माने कच लायाबा हाया होननानै बुङो कच लायालाखैनो सानैसो मोजां हायो खस्थ' खालामोब्ला खस्थ' खालामबा हायो माने बे बिजाबनि बाहेरा फायखायानो आरो बिजाब फारसेजों फरायलांबानो जायो आरो जिहेथु नोंथांनि फिसालाया निटआव पास खालामबाय बिफा जानानै माबायदि नाङो दाथ' मोजां नांदो आरो गोसोखौ दा सिदासो मोनो ना मोना दा काउन्सिलिङाव दाथ' मोजांखौनो नांदो सरासनस्रायै थारमाने जिखिनि डक्टर फरायनाय निट आनजादनि थाखाय माने कचिं लानांगौ बेनि थाखायथ' जेनेबा नोंथांनि थाखाय सम्भब नङामोन दा दिनैनि बेलायाव बिटिआर बे समाव सोर हेफाजाब होखो दा जेनेबा इउ पि सरकारनिफ्राय प्रमद सरकारा हेल्प खालामनायाव जाबाय जेनेबा जा फिसालाया जेनेबा बे सुपार 50आव माबा होबाय एन्ट्रेन्स होबाय एन्ट्रेन्स होनानै पास जानानै ओमफ्राय एलेन्सआव लांबाय आरो आंथ' होनानै नङामोन दा बे सरकारा सहाय खालामनांगौ जाबाय आरो दा बेनिखाय नोंथाङा जिहेतु गोजोननाय मोनबायबा बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावगोन दा आं दा बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावनो जागोन जेनेबा बे एडभान्सखौ मोनथाराबा गोसोखौ बाय गाहाम नांथारगोन आरो दा गोसोखौ बाय बोरैबा नांखादो गोसोखौ आरो मोनना मोना गोसो आङो जेनेबा आं साबायखर बावबाय आरो लोगोसे आरो बे फैगोन बेखौनो फैबाय थागोन माबाफोरा सुपार 50नि थाखाय बेखौ आरो उननि जेनेरेसनफोराबो बेखौ सुबिदा मोनगोन होननानै आसा खालामदों आरो दा बेनिखायनो आं सरकारखौ बिटिआर सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो